सोलोंगोन जाथावना चेप्टार बेखौ इंलिसाव probability होननानै बुङो। दा बे चेप्टारखौ माने जोबनायाव थायोखाय माने स्कुलफ्राव फोरोंनाय जाया आरो बेनिखायनो फरायसाफ्रा माने सोलोंनो हाया जायो आरो माने बुजिया मोनो। दा बेखायनो आङो दिनै बे जाथावना चेप्टारखौ आङो बुजायनो थाखाय माने दिनै अनलाइनाव फैदों। दा बे समाव माने क्लासबो गैया आरो सोलोंनाय माने फरायनाय बेफोराव माने जेंना जागासिनो दंखायो आं माने बे हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे जाय फरायसाफ्रा बेखौ माने नायगोन अनलाइनाव फैगोन मोजाङै जाहाथे माने गावनि टाइमखौ मोजाङै बाहायनानै फरायनायाव टाइमखौ बाहायनानै जाहाथे गावबा गावनि लाइफखौ सिकिउर खालामनो थाखाय आखायाव हाबाफारि लायो। दा जाथावना चेप्टारा गोरलै आरो जाथावना चेप्टारानो जाबाय माने फिउचार टेन्सजों सोमोन्दो दङ। जेन'बा मोनसे खारनाय बादि हाबाफारि रेस कम्पिटिशन ना बेवहाय नोङो खारनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय। दा नोंनि देरहानायनि प्रबेबिलिटिया मा जागोन जाथावनाया मा जागोन मोननैल' जेन'बा बियो मोनसे इभेन्ट ना दा जाथावनाया मोनसे इभेन्टखाय बे इभेन्टआव माने मोननैल' आउटकाम थायो रिजाल्टआ मोननैल' आइदार नोङो देरहागोन नङाबा जेनगोन। दा मोननै गासै जाथाया मोननैल' दं जेननाय आरो देरहानाय। दा देरहायोबा नोङो मोनसेल' आरो जेनोबाबो नों मोनसेल'। मोननैखौ दाजाबोबा मा जायो ज' दाजाबबा मा जायो सेयानो जायो मानोना हाफ हाफ चान्स ना आइदार नोङो देरहागोनबो बियो हाफ आइदार नोङो जेनगोनबो बियोबो मोनसे हाफ जाबाय ना। दा हाफ हाफ चान्स दङ खावसे खावसे ना दा खावसे खावसे मोननैखौ दाजाबाबो वानआनो जायो। दा जोङो स्टार्ट खालामनोसै। जाथावना probability होननानै बुङो इंलिसाव probability होनो। दा कन्डिशन दङ जाथावना होननानै बुङोब्ला probability ना दा जाथावनाया कन्डिशन दङ नैबे फर्मुला आरो जाथावनाया जेब्लाबो 0निफ्राय मानि गेजेराव थायोना 1नि गेजेराव। दा बेनि मिनिङा मा होननाय जादों बेवहाय पि इ लिरदोंना पि नि सिङाव इ लिरदों पि मानि probability इ मानि इभेन्ट पि मानि probability इ मानि इभेन्ट जाथाय जाथावना होननानै बुङो गासै बेखौ। दा नैबेनि बेलायाव आङो नैखौ लाबोबाय 0 लेस देन इकुवेल टु पि इ 0 लेस देन इकुवेल टु पि इ नैबाव सिम्बल माखासे होनाय दङ। जुदि मोखाङा ओरैबा मा जायो नैबेयो ग्रेटार देन इकुवेल टु ग्रेटार मानि गेदेरसिन लेस देन नैबे लेस देन नैबे इकुवेल टु समान समान ना नैबे जाहैबाय लेस देन इकुवेल टु माने अनजिमाया दुइसिनबो जानो हागौ नङाबा समान समानबो जानो हागौ मोननै केस थागोन जोंना दे खनसेयाव मा जागोननो 0 लेस देन पि इ 0 लेस देन पि खनसेयाव 0आ लेस देन पि जागोन खनसेयाव 0आ सोरनि समान जागोन पि नि समान जागोन खनसेयाव लेस देन खनसेयाव इकुवेल टु। बिदिनो केस 2आव आङो नैबेखौ लाबोनोसैलाय बाहाय माने पि आ नै पि इ लेस देन इकुवेल टु 1 पि इ आ माने लेस देनबो जानो हागौ नङाबा सोरनि समानबो जानो हागौ पि आ 1निबो समान बाहाय मोननै केस दंना नैबे लेस देन इकुवेल टु खनसेयाव लेस देन जागोन खनसेयाव इकुवेल टु जागोन। दा बुंफोरथि बेनिफ्राय जोङो कनक्लुजन खालामनो हायो जाथावनाया मा जानो हागौनो 0 जाथावना नैबे जाथावना ना पि आ जाथावनाया सोरनिफ्राय देरसिन जानो हागौ 0निफ्राय नङाबा जाथावनाया सोरजों समान जानो हागौ 0जों खिन्थु 0निफ्राय दुइसिनथ' जायाखैना दुइसिन मानि मा -0 जायो नामा 0 मानि 0आ प्लासबो नङा माइनासबो नङा 0निफ्राय दुइसिन जाया मानि मा थानो हागौ -1 -2 ना जिखुनु जा माइनास थायोबानो बियो जाथावना नङा माइनास थाफादेरोबाथाय बियो जाथावना नङा ना बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जाथावनाया मा जानो हागौ 0नि समान जानो हागौ नङाबा 0नि देरसिन जानो हागौ। नैबेहायलाय मा जाखो नैबे जाथावना ना पि आ जाथावनाया सोरनिफ्राय दुइसिन जानांगौनो 1निफ्राय लेस देन ना जाथावनाया 1निफ्राय लेस देन
नङाबा मा जानो हागौ जाथावनाया सोरजों समान जानो हागौनो 1 जों समान जानो हागौ दे खिन्थु 1 निफ्राय मा जायाखै देरसिन जायाखै जेन'बा 1.2 1.5 2 3 बिदि जायोबाथाय बे मा जानो हाया जोंनि कन्डिशनाव जाथावना नङा दा आङो बुंफोरथि कनक्लुजन खालामसै नैबेनिफ्राय सोलोंगोन दे जों मा बुजिनो हाखो अब्ला बियो जाथावनाया जोंना 0 निफ्राय बबेसिम जादों 1 सिम ना 0 निफ्राय 1 नैबे लिरबाय आङो जाथावनाया जेब्लाबो 0 आरो 1 नि गेजेराव थायो ना 0 आरो 1 नि गेजेराव मा अनजिमा दङ नैबे 0 आरो 1 नि गेजेराव मा अनजिमा दङ 0 निफ्राय मा जायो 0.1 0.2 0.3 0.4 0.5 0.6 0.7 0.8 0.9 0.9 जों 0.1 दाजाबबा मा जाखो 0.9 जों 0.1 दाजाबबा 1.0 जोंनो बे 0.0 खौथ' मानो नांगौ ना जों मा मोनबोआमोनलाय जाथावनाया माब्लाबाबो 0 निख्रुइ मा जायानो दुइसिन जाया माइनास गोनां जाया दे जाथावनाया माब्लाबाबो 0 निख्रुइ दुइसिन जाया जेरै -1 -1.5 जै माइनास थायोबाथाय जाथावना जानो हाया जाथावना जानो हाया आरो जाथावनाया माब्लाबाबो 1 निख्रुइ माब्लाबाबो मानिख्रुइनो 1 निख्रुइ मा जानो हाया देरसिन जानो हाया बेलाय ना बेलाय लेस देन ना p लेस देन इकुवेल टु 0 आरो जाथावनाया 0 जानो हागौ खिन्थु 0 निख्रुइ दुइसिन जानो हाया दे नैबाव फैदो मोनफ्रोमबो जाथावनानि फिननाया 1 निख्रुइ दुइसिन जानांगौ मोनफ्रोमबो जाथावनानि फिननाया मा जानांगौनो 1 निख्रुइ दुइसिन जानांगौ 1 निफ्राय देरसिन जानो हाया मानोना नों नैबे नों ना नैबेयो नोंनि लोगो ओमफ्राय नैबे सोरबा सासे आरो नोंसोरो मा खालामदों खारनाय बादि नांदों रेस कम्पिटिशन दे रेस कम्पिटिशन खारनाय बादि दा नों सानदों आरो जेनगोन ना देरहागोन जाखो बिखा गुलुब गुलुब मावदोंना जोंना बे खारनाय बादिनिफ्राय जोंना आउटकामा मा रिजाल्ट मोनगोन बियो मोननैल' आयदार नोङो मा जागोन विन ना देरहागोन नङाबा लस जेनगोन ना दा नोङो देरहागोन आरो जेनगोन मोननैल' खिन्थु जोंना रेसआ मोनसेल' ना खारनाय टारगेटआ मोनसेल' जेनगोन नङाबा देरहागोन टारगेटआ माने देरहानाय बा जेननाय जिखुनु जा मोननै जोंनि गोसोआव बे मोननै बाथ्राया सिखांबाय थायो बा जों बे मोननैखौ दाजाबनानैसो जोंना मा जादों रेस कम्पिटिशन जादों जों देरहानो थाखायल' रेस कम्पिटिशन खालामा ना बाहागो लागोन बाहागो लागिरिफोरनि गेजेराव जेनगोनबो देरहागोनबो दा देरहानाय आरो जेननाय बे दाजाबनानैसो मा जादों जोंना कम्पिटिशन जादों दा नोंहा जोंना होमबा मोनबेसे जाथाय दङ गासै जाथाय ना गासै जाथाया जोंना मोनबेसे बेखौनो जोङो लिरनो हायो PE देरहानाय नङाबा जेननाय विन नङाबा लस ना बेखौ दाजाबनानैसो जोंना मा जायोनो जाथावना जायो जेननाय देरहानाय दाजाबनानै मोनबेसे जाथाय जाखो नैबे मोनसे बे मोनसे मोनबेसे जाथाय दं मोननै दा नोंहा नोंनि देरहानायनि नैबेखौ आं खोन्थागोन उनाव जोंना गासै जाथाया गाहायाव थायो आरो नों देरहागोन ना जेनगोन बे गोजौआव थायो नोंना बे जाथायनिफ्राय देरहानायनि जाथावनाया मा जानो हागौ नों देरहानोबो हागौ ना ओंखायनो देरहानोबो हागौ नङाबा नोङो मा जानो हागौ नैबे एल गासै जाथायनिफ्रायनो जेननायाबो मोनसे बाहागो ना 1 दा खावसे खावसे नंगौना नङा बे खावसे खावसे मोननैखौ ज' दाजाबोबा मा जायो 1आनो जायो ना होमबानो मोनफ्रोमबो जाथावनानि फिननाया 1निख्रुइ दुइसिन मा जानांगौ ना 1/2 मानि मा 1खौ 2 जों रानोबा 0.5 मोनगोन ना मोना मोनोना बेलाय 1खौ 2 जों राननांगौ दा सिगाङाव नै रानजाग्राया रानग्रानिफ्राय दुइसिन ना बेनिखायनो बेनो लोगो नांगौ बेनिखायनो जों मा हरो पइन्ट हरो ना पइन्ट हरोबा बेनाव मा फैयो 0 फैयो आलदा 0 फैयो दा 10खौ 2 जों माजों
सानजाबा मोनो 5 ओंखायनो 0.5 ना 1/2 आ 0.5 दा नै जाथावनानि मोनफ्रोमबो फिननायखौ दाजाबफिनोब्ला मा मोनफिनथारनांगौनो 1 मोनथारनांगौ जाथावनाया माने मालाबाबो फुल जाया दे माने नों फुरा देरहागोन होननानै बुंनो हायाना दा नोङो खारनाय बादि नांनायाव मोननै खोथा थानो हागौ जेननोबो हागौ नोङो देरहानोबो हागौ दा जेननाय आरो देरहानायखौ लानानैसो जोंना मोनसे आबुं मा खारनाय बादि कम्पिटिशन खालामनाय जादों ना दा नोंनि देरहानायनि बाहागोआ हाफ नङाबा नोंनि जेननायनि बाहागोआ हाफ दा बे मोननैखौ दाजाबनानै मा जाथारनांगौनो जाथावनाया 1 जाथारनांगौ मेरला कुइज कम्पिटिशन बहाबा टेलेन्ट सार्च एग्जामफोराव सोङोना जाथावनाया 0निफ्राय दुइसिन जागोन ना जाया जाथावनाया 1निफ्राय देरसिन जागोन ना जाया मोननैबो नङा दे जाथावनाया 0निफ्राय दुइसिनबो जाया जाथावनाया 1निफ्राय देरसिनबो जाया जाथावनाया 0 जानो हागौ आरो जाथावनायाव 1बो जानो हागौ आरो जाथावनाया 0 आरो 1नि गेजेराव जेखुनु जाया जानो हागौ जेरै 0.1 0.2 ना 0.3 0.4 0.5 0.9 सिम दा जों फैयो ओरै आं नोंसोरनो खोन्थानि नैबेबादि जायो आरो जेन'बा जाथावनानि ओंथिया ओरैबायदि गुसुङै आरो जेन'बा नोंसोरो दल जात्रा ना लक्ष्मी फुजा दुर्गा फुजायाव मा खालामो दावदै गेलेबाय एग्जाम्पलाव दा नोङो दावदै गेलेनायाव बिदि साखा थायोना साखा थाहैबाय 1 2 3 4 5 6 7 8 जेन'बा नैबाव मोनसे माबा थाबाय सिम्बल ना जेन'बा नैबेनि सिदा थायोबा जाखांबाय दा मा जाखो जेन'बा नोङो दावदै गेलेबाय नोङो जेन'बा नोङो 4आव होबाय जेन'बा 4आव होबाय ना 4 नाम्बाराव होबाय जोंना नैबाव माबा थायोना नाम्बारनि माबा प्लेट थायो 1 2 3 4 5 6 7 8 बेबायदि ना जेन'बा नों 4आव होबाय ना दा नोङो खनसे फिदिंबाय जेन'बा बे राउन्ड गिदिंबाय ना खनसे फिदिंनायाव माने आयदार माने फिदिंगासेयाव नोंना जाखांगोनबो जाखाङाबो जानो हागौ ना दा मोननै जाथाय दङ दा नै जाखांनाय आरो जाखाङै बेखौ ज' खालामनानैसो खनसे फिदिंगासे ना जेन'बा सासे मानसिखौ बिजिरनो थाङोबा मानसिया मा जानो हागौ गेजेरनि जायाना जेन'बा बियो मा जानो हागौ मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ दा मोजां गाज्रि ज' खालामनानैसो मा जादों 1 जादों नागिरै जेन'बा नों सोरबा सासे मानसिखौ नागिरनो थिनदोंमोन ओइ उमुक ओइयाव माबा मोनसे दंमोनलै रुमाव ना नागिरनानै लाबोनायसाय दा मानसिया नागिरगोन ना नागिराखै आं मिथिया खिन्थु नागिरगोनबो बियो दा नागिराबो जानो हागौ दा बेखौ दाजाबनानै मा जादों जोंना 1 जादों मोननाय मोनै ना नों बबेबा मोनसे हास्थायनायखौ मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ दा मोननाय मोनै बिदि नों मोननो हागौ आरो बेनि उल्टाया मा जानो हागौ मोनै नागिरदोंबो जानो हागौ नागिराखैबो जानो हागौ दा नों जा सानदों पजिटिभ आरो नेगेटिभ ना सिदा नङाबा उल्टा बे मोननैखौ दाजाबनानैसो पुरा आबुं जाथावना जायो दे जाखांनाया जेन'बा हाफ जाखाङैयाबो हाफ मोनसेनि गेजेरावनो हाफ ना हाफ मोननैखौ दाजाबबा मा जायो 1 जायो दा नैबादि आङो ब्रेकेट होदोंना बेबायदि नैबे अखाफोर दा बेनि सिङाव बायदि मैया थानो हागौ ना जिखुनु जाया थानो हागौ जेरै जाखांनाय नैबे ना इभेन्ट नैबे ब्रेकेटनि सिङाव जेबो गैयामोन ना दा आङो होदों इभेन्ट जानो हागौ जाखाङै जानो हागौ दा बेनि दाजाब गासैया मानो थाखाय 1 जादों हाफ दाजाब हाफ दावदै खेलायाव नाङाना नोंनि नाम्बार 4आव होनाया जाखांनोबो जानो हागौ जाखाङाबो जानो हागौ दा 1/2 1/2 नैबाव होदों आङो नै बेखौ फरायनानै मा होननाय जादों दाना नै फरिखायाव फैनाय बियो गाहायनि बबेया जाथायनि जाथावना जानो हागौ गाहायनि बबेया जाथायनि जाथावना जानो हागौ जाथावनाया मा जाया जोंना नैबेखौ नायदो जेन'बा अपसनाव होनाय दं दै जाथावना नङैखौ बिदों 2/3 दाना 2/3 नंगौना नङा जोंना 2आ गोजौआव दंना 2खौ माजों राननांगौ 3जों मोनसे खोथा खोनासं जेब्ला गोजौनि अनजिमाया गाहायनि अनजिमानिफ्राय दुइसिन जायो अब्ला बियो पइन्ट डट जायो दे माने 1निफ्राय दुइसिन जाखायो मिथिबाय जेब्ला गोजौनि
नैबे अनजिमाया गाहायनिख्रुइ देरसिन जायोबा गोजौनि अनजिमाया जुदि गाहायनिख्रुइ देरसिन जायोबा 1 निफ्राय बांसिन जायो 1 पॉइंट सामथिं जागोन दे 1 निफ्राय बांसिन जायो आरो नै कनक्लुजनआ मा कनक्लुजनआ जोंना मा जागोन नै जेनेबा नैबे 2/3 ना 2/3 दङ गोजौआव 2 दङ गाहायाव 3 दङ बेवहाय जब न्यूमेरेटर ना गोजौआ जब फान जब होनो ना बर'आव जबा जुदि 2 न्यूमेरेटर होनो 2 आरो फानखौ मा होनो इंलिशाव डिनोमिनेटर गाहायाव थानायखौ डिनोमिनेटर होनो दा 3 दङ बाहाय जुदि फान मानि गोजौआव थानाय जब मानि गाहायाव ना सरि फान मानि गाहायाव थानाय जब मानि गोजौआव थानाय जुदि गाहायनि नैबे फाना गाहायनिया गोजौनिख्रुइ जबनिख्रुइ फिसासिन जायो अब्ला फिननाया 1 निख्रुइ फिसासिन जायो जुदि मा होनदों फान गोजौनि गाहायनि अनजिमाया गोजौनिख्रुइ देरसिन जायोबा फिननाया 1 निख्रुइ फिसासिन जायो बेबादिनो उल्थायै जेब्ला नै गोजौनिया गाहायनिख्रुइ देरसिन जायोबा फान मानि गाहायनि जब मानि गोजौनि फाना जबनिख्रुइ फान लेस देन नैबे लेस देन सिम्बल ना ओरैया ग्रेटार देन कनफिउजन जानो नाङा फान लेस देन जब जायो अब्ला फिननाया 1 निख्रुइ मा जायो देरसिन जायो दे जेनेबा नै बाहाय गोजौआव मा दङ 2 दङ गाहायाव 3 दङ ना गोजौनिया गाहायनिख्रुइ फाना जबनिख्रुइ देरसिन ना माने 2आ 3 निख्रुइ देरसिन गोजौआव थानाया फिसासिन गाहायनिख्रुइ ओंखायनो बेयो 1 निफ्राय लेस जायो बेयो जानो हागौ ना बेथ' नंखागौ जाथावना जागोन बेयो खिन्थु नै आरोबाव फैदोलाय जाथावना जानो हागौखौ बिखादों आरो माइनास थायोबाथाय मा जायो नेगेटिभ थायोबाथाय जोंना बियो 0 निख्रुइ दुइसिन ना जाथावनायाथ' 0 निख्रुइ दुइसिन जायाना दुइसिन माने मा माइनास थानाय दे दानख' थानाय आरो देरसिन माने मा जाथावनाया जोंना 1 निख्रुइबो देरसिन जाया दा नैबे जोंना बेल'सो जानांगौमोन ना खिन्थु 0.0001 दं थेवब्लाबोथ' देरसिनानो ना पइन्ट एसे थादेरनायबाबो दा नै गोजौआव मा दङ 3 दङ बे गोजौनि अनजिमाया जुदि गाहायनिख्रुइ देरसिन जायोबा फिननाया 1 पइन्ट सामथिं जायोना सामथिं माबा मोनसे थानो हागौ खिन्थु बेयो 1 निफ्राय देरसिन ना जाथावनाया 1 निफ्राय देरसिन जाया बेनिखायनो जोंना बबे अपसना कारेक्ट नैबे ए आ कारेक्ट गाहायनि बबेया जाथायनि जाथावना जानो हागौ होनबा अपसन ए दाना नैबाव फैदोलाय 10 नम्बर Hslc एग्जामाव फैजोबनाय दे बेयो जुदि PE आ नै PE आ 0.01 जायो अब्ला E जायैनि जाथावनाया मा नैबे E जानाय दा जानाय नैबे मा जायै मोननाय मोनै मा जायो दाजाबनानै 1 जानांगौ ना दा जानाया होखानाय दं जोंना जुदि PE आ 0.01 अब्ला E जायैनि जाथावना बेवहाय जोंना नै बे होखानाय दं दिहुननांगौआ E जायि ना जायि दा जों मिथिगौ मा मिथिगौ PE नैबे जानाय दाजाब जायि ना E जानाय E जायि दाजाबनानै मा जानांगौ 1 जानांगौ दा जानाया जोंना होखानाय दं 0.01 आरो जायिया गैया दिहुननांगौ दाना जों बेखौ लाखिबाय ना जों बेखौ दाना समान समानै हरै थिनहरनोसै बाव दाजाब दंमोन हरै थांबा मा जाखो दानख' ना दा जों बेखौ साननांगौ दा जों बेखौ बोरै सानो नै आंनि बाव होदों दा जोंना बाहाय 1 माइनास 0.01 दंना 1 दा नै ओरै खालामगोन जोङो नैबे दशमिक ना दशमिकनि नैबे आगदा बे राइट नैबे लेफ्ट दा दशमिकनि आगदाथिंजाय राइटथिंजाय मोनबेसे नाम्बार दङ जोंना मोननै दं 0 आरो 1 बाहाय 0 लिरबाबो जायो लिराबाबो जायो ना दा आगदाथिंजाय मोननै नाम्बार थायोबा नैबे पइन्टनि समान जों मा होनो हायो पइन्ट मानि 1 जों समान जायो दा आगदाथिं मोनबेसे अनजिमा दं मोननै ओंखायनो गाहायाव मा फैखो 0 मोननै फैबाय दशमिकनि आगदाथिं मोनबेसे नाम्बार थायो एसेबांनो गाहायाव मा फैयो 0 फैयो आरो 0 जों लोगोसे 1 थायो दे दाना जों बेखौ मा खालामसै जोङो ओरै खालामनो हायो बेखौ नैबाव 1 दंना जै बिदि 1 थायोबाथाय नैबेजों बेखौ सानजाब दे 100 जों 1 सानजाबबा मा जायो 100 सानजाबसे 100 ना
माइनास नैबाव मा दं 1 दङ ना गाहायाव मा दङ 100 दं नै जाबाय ना 100 निफ्राय से थाङोबा 99 99 बे मा जाखो 100 99 बे मा जाखो 100 दाना गाहायाव बेसेबां 0 दङ गोजौआव एसेबांनो मोननै बारनांगौ नैथिंजाय दा बा नैबाव मोनबेसे दं मोनसे मोननै 0 दं ना बा मोनबेसे बारनांगौ गोजौआव मोनसे मोननै मोनसे मोनसे मोननै दशमिक थुबाय ना फिननाया जोंना बेनो नै बे दाना नै नायसै जानाय ना नैबे इ जानाय नैबे जेनेबा जायिखौ आङो प्राइम लाबायमोन नेगेटिभ दे जानाया जोंना 0.01 दा जायिया जोंना बेसेबां जाखो 0.99 दाजाबदो पइन्टनि हरै ना ओरै दाजाबनो हायो 0.01 0.99 गुजों से दाजाबबा 10 से आथोलिक ना गुजों 0 जों 0आनो 9आनो खिन्थु से जोंना आद्रा दं बेजों दाजाबा मा जाखो 10 जाबाय ना दा दशमिकआ दशमिक सिदा सिदा जोंना मा जाखो 1 जाबाय कारेक्ट ना दाना नैबावबो बिदिनो नै जाथाय इ जायिनि जाथावना जाथाय इ जायिनि जाथाय इनि जाथावना सरि जाथाय इनि जाथावना जाथाय इ जायि जानाय आरो जायि दे जाथाय इ जायिनि जाथावनाया जागोन जाथाया इबो जानो हागौ नङाबा इ नङैबो जानो हागौ दा जानाय आरो जायि दाजाबनानै जोंना मा जानांगौनो जानाया हाफ जायिया हाफ नैबे दाजाबनानै मा जानांगौ जोंना 1 जानांगौ ना जानाय आरो जायि इ जानाय इ जायि बेखौ दाजाबनानै जोंना मा जानांगौ 1 जानांगौ नैबेखौ नायदे आं नैबेखौ फोरमायदोंमोन नैबेहाय गोजौआव दशमिकनि आगदाथिं मोननै अनजिमा दं बेखायनो गाहायाव मोननै मा फैदों 0 फैदों गाहायाव मोननै 0 थानायखाय गोजौआव मोननै अनजिमा बारना आगसिथिंजाय ना नैबेलाय आगसिथिंजाय बे आगसिथिंजाय फैदोंना ओरैजाय आगसिथिंजाय मोननै दशमिक थुनाय जाबाय ना नै इ जायि इ जाथाय इनि जाथावना जाथाय इ जायिनि जाथावना मोननैखौ दाजाबनानै मा जानांगौ 1 जानांगौ दाना नैबे इम्पर्टेन्ट थासनि दे बेयो जोङो थासआव मोनबेसे माबा थायो जोंना थासनि जाथावना प्लेइंग कार्ड होनो बेखौ इंलिसाव दे कार्ड होनो दा थासखौ साबेसे मानसि गेलेयो सासे सानै साथाम साब्रै ना दा थासआव गासै गांबेसे बिलाइ थायोनो 52टा थायोना गांबेसे बिलाइ थायोनो 52टा दा थासखौ साबेसे मानसि गेलेयो ओरैनो मिथिनायाव साब्रै दा गासै 52खौ 4जों रानोबा होमबा सासेयाव गांबेसे गोलैगोन गासै बिलाइया 52 आरो साबेसे मानसि गेलेयो साब्रै बा गासै बिलाइखौ साब्रै मानसिजों रानोबा बेसेबां मोनो 13 मोनगोन दे बा सासे मानसिनाव गांबेसे थागोन 13 थागोन दे थासआ मा थानो हागौनो बेलाय नै बेखौ होनो बुथिया बेखौ होनो फाना बेखौ होनो खनिया बेखौ होनो सिरिया बेखौ खोन्थागोन आं डिटेल्स माखासे बर'आव नामा एसे जुदा जादों नैबे होनो फानायाबो सासे मानसिया जाय फाना मोनो बेबो 13टा थागोन सासे मानसिया जाय सिरिया मोनो बेनावबो थासआ गांबेसे थागोन 13टा खनियावबो 13टा थागोन आरो बुथियावबो 13टा थागोन ना 13टा गासिबो गासैखौबो दाजाबजोबनानै बेसेबां मोनखो 52 गासै 52टा थासआ मा गाबनि थायो गोजा गाबनि नङाबा गोसोम गाबनि दे थासआ गोजा नङाबा गोसोमल' थायो मा गाबा गोजा जानो हागौ नैबे आं होदोंना बाहाय थिरसिन होदोंना गोजा गाबा खनिया थानो हागौ नङाबा फाना थानो हागौ नैबेबायदि ना नैबे सिम्बलफोरखौ मोजाङै गोसोआव ला गोजा गाबनि थासफोरा खनिया नङाबा फाना आरो गोसोम गाबनि थासफोरा बुथियाजों सिरियाजों ना बिलाइ बायदि नुयो एखे नुयो खिन्थु एखे नङा बुथिया नङाबा सिरिया बे मोननैया गोसोम गाबनि थास गासै थास ना गासै थास होननानै बुङोबा खनिया थायो फाना थायो सिरिया थायो बुथिया थायो ना गासिबो मा जायो 13
13 मोनब्रैखौ दाजाबजोबबा मा जायो 4 into 13 बो लिरनो हायो ना 4 into 13 52 let's struck in your mind नोंनि ब्रेनाव मोनसेबा ना बोरै गोसोआव लानो बेखौ बारायहोनो थाखाय जों मा खालामदों आं माखासे टेकनिक होगोन नोंसोरनो दा नै थासा गोजा गाब आरो गोसोम गाबनि मोननै थायो दा गोजा गाबाव मा थायो खनिया थायो फाना थायो बेखौ इंलिसाव मा होनो खनियाखौ डायमन्ड होनो आरो फानाखौ मा होनो हार्ट्स ना लाभनि सिम्बल बियो लाभ नङा होमबा दा डायमन्डखौ जोङो कुइसन अफ पेपाराव नोंसोरनो ओंखायनो इंलिसनिखौ गोसोआव लानांगौ दा इंलिसनि नों डायमन्ड लायोबा नों रुहिटन होननाय सोदोबखौ मालाबा बावोबाबो नों डायमन्डआथ' मोनसे नों बावनाय नङाना डायमन्ड हिरा ना हिरा होनना मिथिगौ जोङो दा डायमन्ड खनियाखौ मा होननानै बुङोनो डायमन्ड होनो इंलिसाव आरो जों बर'आव रुहिटन होनो खिन्थु बे हिन्दी वार्ड दे रुहिटन होननानै बुङो आरो फानाखौ मा होनो इंलिसाव हार्ट्स होनो आरो बर'आव मा होनो हरटन होनो ना बुथियाखौ इंलिसाव स्पेड्स होनो बेखौ जों होनो इस्काफन होननानै बुङो बेखौ होनो सिरियाखौ इंलिसाव मा होनो क्लाब होनो दे बेखौ सिरटन होनो सिरिया ओरैनोथ' सिरिया माने हिन्दीयाव दाउफोर ना सिरटन दा जायफोर माने गिबि खेब जाय थास गेलेया स्पेसियेलि गार्ल्सफोरा थास गेलेनाय जायाना दा नोंसोर गोसोआवला थासआव गांबेसे बिलाइ थायो 52टा थासखौ साबेसे मानसिया गेलेयो 3 दा 52खौ 4जों रानोबा 13 मोनो दा 13 माने साबेसे मानसिया मोनगोन 13 3 मानसिया ना थासआ मा जानो हागौ खनिया थानो हागौ फाना थानो हागौ बुथिया थानो हागौ सिरिया थानो हागौ दा खनिया फाना बुथिया सिरियाखौ इंलिसाव मा होनो बर'आव मा होनो बेफोर नैबे दे नोंसोरो नायदो बेखौ गोसोआव ला ओमफ्राय थास होननानै बुङोबा जेबो नङा दे जेन'बा मोनसे रायजो दङ ना मोनसे रायजो दङ मोनसे रायजोआव सोर थायो गिबियावनो राजा थायो ना राजाया हारसिङै रायजो सालाया राजाजों लोगोसे जिउनि ना लाइफ पार्टनार मा थायो कुइन थायो रानि राजा रानि दा राजा रानिनिफ्राय मा फैगोन उन्दैफोर थागोन ना बेनि फोलेर थागोन बेखौ होनो राजखुंगुरखौ मा होनो जेक होनो जेक ना आंनि बलेदों मोनसे रायजो होननानै बुङोबाथाय मा थायो सिगाङाव राजा थायो रानि थायो जेक होनो राजखुंगुर ना बेखौ गलाम होननानै बुङो गलाम बर'आव गलाम होनो अनजिमा थानो हागौ मानो अनजिमा मोनसे रायजोल' थानानै मा जानो ना बबेबा जिनिसखौ बायनो थाखाय फाननो थाखाय जोंनाव मा थानांगौ अनजिमा माने फैसा लादों आङो दे अनजिमाया बेवहाय मा जानो हागौनो थेखा थानो हागौ जेन'बा प्राइम मिनिस्टार बायदि ना राजा रानि थानानैल' मा जानो सोरबा सासे मानसिया एडिसनेल माबा थानांगोन ना रायजो सालायनो थाखाय राजाखौ हेफाजाब होग्रा मोनसे दङ थेखा जानाय समाव हेफाजाब होग्रा बेखौनो एस होनो दे जेरावबो बेबायदिनो खनियानि रायजोआव राजाबो थागोन रानिबो थागोन गलामबो थागोन अनजिमा थाखा फैसाबो थागोन थेखा जानायाव हेफाजाब होग्रा राजाखौ हेफाजाब होग्रा सासे मानसिबो थागोन दे बयनावबो नैबाव राजाबो थागोन रानिबो थागोन गलामबो थागोन अनजिमाबो थागोन थेखाबो थागोन बावबो बेबायदिनो गासिबावबो राजा रानि अनजिमा थेखा गलाम थाजोबगोन दे बेयावबो दा साननांगौ बाथ्राया मोनबेसे थायो ना दा साबेसे राजा थागोन साबेसे रानि थागोन बेसोना साननांगौ बाथ्राया दा मोनसे रायजोआव सासेल'सो राजा थायो राजाहा जेन'बा आं हमबाय सासेल'सो रानि थानो हागौ आं हमबाय जेन'बा राजखुंगुराबो सासेल' लाजोब्बाय दे आङो नोंसोर साननो हागौ राजखुंगुराथ' बेना 2 3 फिसाफोरबो थानो हागौ ना खिन्थु आङो सासेल' लाबाय दे राजायाबो सासे थायो रानियाबो सासे थायो गलाम राजखुंगुराबो सासे थायो थेखा जानाय हेफाजाब होग्रायाबो सासेल' दा अनजिमाया मानो थाखाय 9था जाखो आं नोंसोरनो खोन्थानि दे गासै जोंना बेहाय मोनबेसे जानांगौ 13था जानांगौ ना दा जोंना मोनबेसे नांगौ राजा थांबाय रानि थांबाय 2 राजखुंगुर थांबाय 3 थेखायाव हेफाजाब होग्रा मोनबेसे 4 थांखाबाय ना दा 4 थांखाबाय गासै 13थाल' होमबा मोनबेसे नांबावगौ 9था नांबावगौ ना बेनो जाहैबाय अनजिमा दा थासाव
नोंसोर सानगोन मा 1 निफ्राय मा थानांगौ 10 थानांगौ किन्तु 1 थाया दे थासाव दे 1 थाया मानिफ्राय स्टार्ट जायो 2 निफ्राय 2 3 4 5 6 7 8 9 10 सिम थायो दे बा मोनबेसे मोनखो 2 निफ्राय 10 सिम सानोबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा आठथा 9था ना गासै थाखा फैसाया बिसना साननायनि हाबाफारिया 9था दङ दा फानानि रायजोआवबो सासे राजा थागोन सासे रानि थागोन सासे राजखुंगुर थागोन सासे थेखा जानाय हेफाजाब होग्रा थागोन ना आरो नैबे मा जाखो थाखा फैसा बिसनावबो 2 निफ्राय स्टार्ट खालामनानै 2 3 4 5 6 7 8 9 10 था थागोन इस्काफन ना बुथियानि रायजोआवबो राजा थागोन रानि थागोन गलाम थागोन थेखा जानाय हेफाजाब होग्रा सासे थागोन थाखा फैसा बिसनाबो थागोन दे 2 निफ्राय 10 सिम 1 थाया दे गोसोआव ला दाना साननांगौ बाथ्राया बे गोजा गाबाव मोननै थास थायो होनना बुंदोंमोन ना मा थायोनो खनिया थायो फाना थायो दा खनिया होननानै बुङोबा डायमन्ड होनो खनियाखौ बर'आव मा होनो रुहितनबो होनोमोन ना फानाखौ इंलिसाव मा होनो हार्टस होनो दा फानाखौ बर'आव मा होनो हरतनबो होनोमोन हरतन बेखौबो गोसोआव ला बा खनियाबो 13 था थायो फानायाबो 13 था थायो ना गासै दाजाबनानै 26 ना दा गोजा गाबनि थासफोरा मोनबेसे थायो 26 था गोसोम गाबनि थासफोरा मोनबेसे थायो गोसोम गाबाव सिरिया आरो बुटिया क्लाब्स एन्ड स्पेड्स सिरियाखौ सिरतन होनो बुटियाखौ इस्कापन होनो ना बेबो 13 मोननै दाजाबनानै 26 जाबाय दा गोजा आरो गोसोम गासै थास थांबाय ना गोजा आरो गोसोम दाजाबनानै गासै थासआ गोजाया मोननै खनि आरो फाना गोसोमा मोननै सिरिया आरो बुटिया दा 13 थायो मोनसे गोजा गाबनि थासआव मोननै थायो गोसोम गाबनियावबो मोननै थायो 13 दा गासै 13आ मोनबेसे मोनब्रै ओंखायनो गासै 52 ता बिलाइ थायो थासआव दे दा ओरैबायदि जों नुबायना मोनबेसे रायजो दङ जोंना मोनब्रै रायजो दङ खनियानि रायजो फानानि रायजो सिरियानि बुथियानि ना दा मोनफ्रोमबो रायजोआव थेखाया मोनबेसे थायो खनिया सिरिया फाना बुथिया दा थेखायाव हेफाजाब होग्रा राजाखौ हेफाजाब होग्राया साबेसे थायो थेखायाव हेफाजाब होग्रा सासे थायो ना सासे थेखायाव सासे मोनफ्रोमबो रायजोआव सासे थायो ना दा राजाया मोनफ्रोमबो रायजोआव साबेसे थायो सासे ना दा गासै साबेसे राजा दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै साब्रै राजा ना रानियाबो मोनफ्रोमबो रायजोआव सासे थाबाय साबेसे रानि दं गासै दरब्रै रायजोआव साब्रै गलाम मोनसे रायजोआव सासे राजखुंगुर सासे थाबाय बा दरब्रै रायजोआव साबेसे राजखुंगुर दङ साब्रै बेयावबो बेबो ब्रै आरो अनजिमाफोरना थाखा जोंना 1 निफ्राय 10 सिम जों मिथिगौ ना दा 1 थाया दे बिसनि रायजोआव फैसायाव 1 जों थायानो थाइसे थाखा गैया बिसनाव थाइनैनिफ्रायसो 10 थाखासिम दङ दे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा दा थाइनैनिफ्राय 10 थाखासिम मोनबेसे नै नाम्बार दङ सानलाय गासै नोङो 9था मोनगोन दे बा दरसे रायजोआव साननायनि अनजिमा बा फैसाया मा थायोनो 9था थायो दे 9था बेयावबो 9था बावबो 9था बावबो 9था बावबो 9था गासै 9थाया मोनबेसे दङ 9थाया मोनबेसे दङ मोनब्रै दङ दा 4 जों 9 जों सानजाबा मा मोनो 36 दा दे 36 बेखौ दाजाबजोबबा मा मोनो 4 4 16 ना 4 4 8 4 4 8 8 8 16 16 जों नैबेजों दाजाबबा बेसेबां मोनो 6 6 12 3 4 5 12 ना गोसोआव ला मोनसे रायजोआव थेखा होननाया सासे थायो ना दा दरबेसे रायजो दं दरब्रै दा साब्रै थेखा थागोन राजायाबो साब्रै दरब्रै रायजोआव रानियाबो साब्रै गलामाबो साब्रै अनजिमायाबो 9था मोनब्रै थायो गासै 36था अनजिमा थायो दे दरब्रै रायजोआव दा जाथावनानि बुंथिखौ जों नैबो फरायनोसै जायखौ बिदों बिनायनि जाथावनाया ब्रेकेटनि सिङाव थानांगौ जायखौ बिदों बियो
ब्रेकेटनि सिङाव थानांगौ नैबे दे नैबे ब्रेकेटनि सिङाव आरो जोङो p जों दिन्थियो दे जाथावनाखौ p माने probabilityआव p जों स्टार्ट जादों बेनिखायनो p जायखौ बिदों बिनायनि जाथावनाया सिङाव थायो दे मा बिदों आं खोन्थागोन दा जायखौ बिदों बिनायनि जाथावना जायखौ बिदों बिजानायनि अनजिमा बा गोजौआव मा थायो अनजिमा थायो गाहायाव गासै सोदोब जाथाय गोजौआव अनजिमा थायो गाहायाव गासै जाथाय थायो आरो जायखौ बिदों बियो ब्रेकेटनि सिङाव p जों लोगोसे थायो दे गोसोआव ला नैबे डाइस नोंसोरो लुदु बेगरखौ नुबायना लुदु बेगर जों ओरै खालामनो हायो स्कुवेर ना बर्ग महरनि जायो बेबायदिनो नैबे रुगुंखौ फोनांजोबदो बेबायदिनो जोंना मोनबेसे थायो मोखांफोरा लुदु बेगराव सेनिफ्राय स्टार्ट जायोना नैबे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा बिदि थायोना होमबा मा मा थायो से नै थाम ब्रै बा द' ना बास मोनबेसे मोखां थायो डाइस होननायाव डाइस होननानै बुङो डाइस दे डाइसआव मोनबेसे मोखां थायो गासै सयथा मोखां थायो ना दा सयथा मोखां थायो दा नायनोसै बाहाय जाथाय माने गासै जाथाया n दे खनसे गारोबा खनसे होननानै बुङोबा n equal to 1 खननै होनोबा n equal to 2 खनथाम होनोबा n equal to 3 गासै बुंथ्र'नो हायै खेब होननानै बुङोबा n equal to n दा नै खनसे गारो ना खनसे गारो गासै मोखाङा मोनबेसे थायोनो सयथा थायो दा सयथा खनसे गारदों नालाय गोजौआव मा थादों नै फर्मुलाया जोंना नैबे दे 6 power to the n दा n आव खनसे होननानै बुङोबा n आ 1 दा द'आ मोनबेसे दं मोनसे खननै होननानै बुङा n आ मा जागोन 2 ओंखायनो स्कुवेर द'आ मोनबेसे दं मोननै द' सानजाब द' दे नैबाव खनथाम होननानै बुङोबा 3 n नि माना बा द'आ मोनबेसे दं मोनथाम दे द'खौ मोनथाम सानजाबोबा 2 1 6 जाबाय डाइस होननानै बुङोब्ला गासै जाथाय होनोबा 6 power to the n गोसोआव ला n नि माना सोलायो ओरैबायदियाव सोनारो खनसे होनोबा n आ 1 खननै होनोबा n आ 2 खनथाम होनोबा n आ 3 ओरै फैदो दा डाइस गासै जाथाया जोंना डाइसआव खननै जाथाय जेनेबा खननै डाइस गारनोसै दे आं बिनि माखासे पसिबिलिटिखौ खोन्थानो नोंसोरनो खननै गारोबा गासै जाथाया मोनबेसे जायोनो 36 दा ना दा बिदिखौ बोरै लिरो 36 दा ना दा नोङो बिदिखौ बोरै लिरो दा डाइसआव मा थायो सेनिफ्राय बबेसिम थायोनो सयथा मोखां थायो 1 2 3 4 5 6 ना दाना खनसे डाइसखौ गारोबा नोंनाव सेबो जानो हागौ नैबो जानो हागौ थामबो जानो हागौ ब्रैबो जानो हागौ बाबो जानो हागौ द'बो जानो हागौ खिन्थु आं बुंनो हाया दि आंनाव 6 जागोन ना 6 माने ओरैबायदि ना दा खनसे गारबा नैबाव स्टार्टिं जाजेनबाय दे खनसे गारोबा नोंनाव जानोबो हागौ सेबो जानो हागौ नैबे 1 नि लाइन नालाय बे 1 नि लाइन ना बेयो 2 नि बेयो 3 नि 4 5 6 दा 1 नि लाइन बा सिगाङाव गासैबावबो 1 थाजोबदोंना 1 थाजोबगोन दे सिगाङाव 1 दा नोङो 1 जों जाखांनोबो हागौ खनसेयावनो 1 बो जादेरनो हागौ नोंजों नङाबा माबो जानो हागौ 2 बो जानो हागौ नङाबा 3 बो 4 बो 5 बो 6 बो बेबादिनो नैबाव नैथियाव मा जानो हागौ नोंजों 1 बो जानो हागौ नैबे 2 बो जानो हागौ 3 बो जानो हागौ 4 बो जानो हागौ 5 बो जानो हागौ 6 बो जानो हागौ एखे जोब दे नै पेटार्नखौ नुदोंना 1 बा 1 नि नै गासिबो मा जादों 1 जादों 2 3 ना 4 5 6 नुदोंना नोरैबो नायनो हायो नैबेथ' सेनि लाइन नालाय 1 2 3 4 5 6 नैबावबो ना 1
2 3 4 5 6 ना लिरनाया बेबादिनो लिरनायखौ मोजाङै सोलों नैबाव से जायोबा से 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 2 2 2 2 3 3 3 3 4 4 4 5 5 5 6 6 6 दे ओमफ्राय नैबेसोरो जाहैबाय 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 दा नैबाव फैनोसै खालामनोसै जोङो एक्सारसाइज नै लुदु बेगरखौ खननै गारनाय जाबाय खननै माने n इक्वल टू 2 जाबाय जायनि दाजाब गासैया मा जानांगौ ना 8 जानांगौ आरो 12 जानांगौ ना मोननायनि जाथावनाया जागोन दा लुदु बेगरखौ खननै गारबाय दा n नि माना मा जाखो 2 n नि माना 2 गासै जाथाय माने नोरै माना 6 power to the n नैबे n आ जाहैबाय नैबे n नि माना 2 दा 2 आ खननै नालाय गासै जाथाया मोनबेसे जागोन 36 टा ना 36 टा जाथायखौ बोरै लिरो नैबेखौ दासो फोरोंदोंमोन ना आङो 1 2 3 4 5 6 सेनि लाइन बा से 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 नैबाव 1 2 3 4 5 6 नै बा 2 2 2 2 1 2 3 4 5 6 3 बा 3 3 3 3 दे जोंनाव बिदों दा आं मा होनदोंमोनलाय जायखौ बिदों बियो ब्रेकेटनि सिङाव थायो जोंना बाव मा बिदों दाजाब गासैया 8 मोननायनि जाथावना नैबे गोजौआव मा थायो जोंना अनजिमा थायो बेयाव गासै जाथाय थायोना दाजाब गासैया 8 मोननायनि जाथावना दाजाब गासैया 8 मोननायनि अनजिमा दाजाब गासै माने माखौ होननाय जादों 1 जों 1 दाजाबबा मा जायो 2 सो जायो खिन्थु जोंनो 8 मोननाय जानांगौ दे 1 जों 2 जों दाजाबबा 3 सो मोनो 1 जों 3 जों 4 1 जों 4 जों 5 1 जों 5 जों 6 1 जों 6 जों 7 सो मोनो 8 मोननायथ' गैया दाना नेक्स्टआव फैदो दा 2 जों 1 जों 3 2 जों 2 4 2 जों 3 जों 5 2 जों 4 जों 6 2 जों 5 जों 7 2 जों 6 जों मा मोनो 8 मोनो बे खनसे जाबाय दे दाना नेक्स्टआव बाहा मोनगोन जोंना ओरै सिद्दा फैदो दे नैबादि सिद्दा बोदो ना मानोना नै 6 जों 1 जों दाजाबबाबो 7 सो मोनो 5 जों 1 जों 6 5 जों 2 जों 7 5 जों 3 जोंसो 8 मोनो दा बे गासै जाथायफोरनि मादायाव बे मोननै अनजिमाखौ दाजाबनानै 8 मोननाया मा जोंना नै सिगाङाव जों बेखौ मोनजेनदोंना 2 जों 6 जों दा बेनि सिद्दा ओरै बोदो गासै मोनबेसे मोनखो खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा 8 मोननायनि दाजाब गासै 8 जानाया मोनबेसे खनबेसे खनबा ना गासै जाथाया बेसेबां 36 दा मारै 36 मोनदों नै 1 2 3 4 5 6 बाहाय जोंना र'आबो 6 दे र' होननानै बुङो सरि बेयो र' ना सरि बेखौनो र' होनो खुलुम दाना खुलुम होननानै बुङो CW खुलुमा मोनबेसे खनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' ना र'आबो मोनबेसे र'आबो 6टा कलुमाबो 6टा दा र' इनटु कलम 6 इनटु 6 बा मोनबेसे जाथाय 36 ना बेबायदि ओरैखौबो मोनबेसे सानदो ओरैखौबो मोनबेसे सानदो मोननैखौबो मा खालामदो दा सानजाबदो होमबानो जों मा मोनखो र' आरो खुलुम सानजाबनानैनो गासै जाथायखौ मोनबाय ना दा दाजाब गासैया 12 मोननायालाय मा जागोन बेखौ खोमोरनि र' लेथ्रा नुबायना दाजाब गासैया 12 मोननाय 12खौ जों मा दाजाबा मोनो बेहाय 6 जों 4 जों दाजाबा बेसेबां मोनो 10 6 जों 5 जों 11 5 जों 5 दाजाबबा 10 5 जों 6 जों 11 4 जों 6 जों 10 दा 12 मोननाया मा जागोन 6 जों 6ल'सो 12 मोनगोन ना ओरै नायबाय ओरैबो गैया ओरै नायबाय ओरैबो गैया दा मोनबेसे मोनखो मोनसेल'सो ओंखायनो नै दाजाब गासैया 12 मोननायनि जाथावनाया अनजिमाया 12 मोननाया मोनसे गासै जाथाया 36 जाबाय ना दाना नै सोंनोबो हागौ दाजाब गासैया 6 मोननायालाय मा दाजाबबा 6 मोनो
बाहाय नोंसिनाव होमवर्क दे बेयो sum of 6 probability जाथावनाया बेसेबां दे बाहाय द' मोननायनि जाथावना दिहुननोबा नैखौ नायदो ओरैबायदि खालामदो बबेखौ दाजाबजेनोबा द' मोनो नैबे सिगांनिफ्राय स्टार्ट खालाम 5जों 1जों 6 मोनोना दा ओरै सिदा फैबानो जाबाय दे मोनबेसे मोनो नोङो नायदो मोनबेसे दं बेबायदि ओरै बोदो बेखौ जायखौ मोनदों दे सानदो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनबेसे मोनखो बेबादिनो मोनगोन दा दा नैबाव फैदोलाय दहाय जों टास्क खालामदोंमोन ना बेनि एक्सारसाइज खालामनो एग्जामाव फैयो दे बे एग्जामाव फैनाय कुइसन जोबखा गासिबो गां 52 बिलाइनि मोजाङै गलाय गथाय खालामबाय ना टास्कखौ दानग्लियोना मोनदेर खालामनाय गलाय मोनदेर खालामनाय टास्कनिफ्राय गांसे बिलाइ बहननाय जाबाय गासानै गलाय मोनदेर खालामबा गासै 52टा टास्कखौबो दानग्लिबाय थायोना दा दानग्लिनायनि मादायाव गांसे थेखा मोननायनि जाथावनाया मा जानो दिहुननो थिनदों गांसे बिलाइ बहनबायनो बे बिलाइ बहननायनि मादायाव राजाबो जानो हागौ रानिबो जानो हागौ थेखाबो जानो हागौ 2 3 4 अनजिमाफोरबो जानो हागौ राजखुंगुरबो जानो हागौ दे दा थेखाया गांबेसे थायो गलामा गांबेसे थायो रानिया गांबेसे थायो अनजिमाफोरा मोनबेसे थायो बेखौ नायनांगौ दा नैबाव नायदो फार्स्ट कुइसना मा सोंदों बिलाइया थेखा जानायनि जाथावनानो बिलाइया थेखा जानायनि जाथावना दा थेखाया मा थायो थेखाया टासआ मा थायो खनिया थायो फाना थायो बे जाहैबाय गोजा गाबनि टासफोर दे गोजा गाबनि टासफोर नैबे जाहैबाय गोसोम गाबनि टासफोर सिरिया आरो बुथिया दा थेखाया गांबेसे थायोनो गोजा गाबाव थेखाया गोजा गाबाव गांबेसे थायो गांनै थेखाया गोसोम गाबाव गांबेसे थायो गांनै दा गांनैखौ दाजाबजोबनानै गांबेसे जाखो गांब्रै जाबायना दा बिलाइया थेखा जानायनि जाथावनाया मा जाखो आं होनदोंना जायखौ बिदों जेन'बा जों थेखा जानाया मा बेखौ बिदोंना जायखौ बिदों बियो ब्रेकेटनि सिङाव थानांगौ जाय बिदों बिनि मोननायनि अनजिमाया गोजौआव आरो गासै जाथाया गाहायाव दा ए नाम्बाराव बिदों बिलाइया थेखा जानायनि जाथावना नैबेहाय अनजिमा बेहाय गासै टास दा बिलाइया थेखा जानायनि जाथावनाया मा नैबाव फै नै टासआ मा जानांगौ खनियाबो जानो हागौ फानाबो जानो हागौ सिरियाबो जानो हागौ बुथियाबो जानो हागौ दा मोनफ्रोमावबो सासे थेखा जानाय थायोना थेखायाव हेफाजाब होग्रा थायो सासे बा सासे दाजाबजोबनानै मोनबेसे जाखो मोनब्रै ना नै बे 52आ जाहैबाय गां माने 52टा बिलाइनि गेजेराव माने थेखा जानाय खनियानिफ्राय सासे थानो हागौ नङाबा फानानिफ्राय सासे थानो हागौ दे नैबे गासै बेखौ जोङो डाइरेक्ट नैबेखौबो लिरनो हायो जाबायना गासै थेखाया मोनबेसे थायो गासै टास होननानै बुङोबा मोनब्रै गोजा गाबनि थेखा होनोबा मा मोननै थायो गोसोम गाबनि थेखा होनोबा मोननै थायो दा गासै होननानै बुङोबा गोजाबो थायो गोसोमबो थायो दा मोनब्रै थेखा थायो आरो गासै टासआ 52 दा 4जों 52जों दाननो हायो 4 सानजाबसे 4 सानजाब 13 गाहायाव 13 दा 1/3 ना दा 1खौ 13जों रानोबा बेसेबां मोनो आरो गोजौनिया जुदि दुइसिन गाहायनिफ्राय दुइसिन जायोबा फिननाया मा जायो 1निफ्राय दुइसिन जायो दे आरो नैबाव मा बिदों इस्कापन मोननायनि जाथावना इस्कापन माने मामोनलाय बुथिया ना दा इस्कापन मोननायनि जाथावना इस्कापना मोनसे टास साब्रै मानसि गेलेयोना टासखौ इस्कापन थानो हागौ रुहितन हरतन सिरतन थानो हागौ ना इस्कापन माने बुथिया बेनि सिम्बला ओरै बिलाइ जासे जानानै खेंखायना इस्कापना जाहैबाय टासनि ग्रुप बेयावबो 13 थायो बेयावबो 13 थायो बेबो 13 बेबो 13 बा इस्कापना मोनबेसे दं अनजिमाया 13 आरो गासै टासनि बिलाइया मोनबेसे बे 52टा टासनि बिलाइनि गेजेरावनो इस्कापना गांबेसे थायो 13 थायो बेखौबो दानबा बेबो बिदिनो दा 1निफ्राय फिसासिन जाबायना बेबो दाना मा जादों सि
गोजा गाबनि थेखा मोननायनि जाथावना ना गोजा गाबनि थेखा मोननायनि जाथावना गोजा गाबनि थेखाया मोनबेसे थायो खनिया ओमफ्राय फाना गोजा गाबनि खनिया फाना मोनसे मोनसे थायोना सरि नैबे भुल दं दे गोजा गाबनि थेखा मोननायनि जाथावना नैबे जाहैबाय से जानांगौ दे बा मा जागोन से दाजाबबा 2 2/52 दानबा बेसेबां मोनो 2 सानजाब 2 2 सानजाब 2 4 2 सानजाब 12 1/26 दे मोखां बिलाइ मोननायनि जाथावना इन्टारेस्टिं दे बे मोखां बिलाइ मोननायनि जाथावना दा थासाव नायोबा मा जिनिसाव मोखां थायो मोखां बिलाइ मोननायनि जाथावना नैबाव मोखां बिलाइ मोखां गोनाङा मा थायो खनिया थायो जेनेबा खनिया थायो फाना थायो सिरिया थायो बुथिया थायो ना दा बेनि गेजेराव खनियाफोरनि गेजेराव मा थायो मोखां गोनाङा राजायाबो मोखां दं रानियाबो मोखां दं राजखुंगुराबो मोखां दं ना राजा रानि राजखुंगुर दा दरब्रै रायजोआव राजा रानि राजखुंगुर थायो गासैबाबो मोखां दं मानसि नालाय बिसोरो ना दा मोखां गोनाङा बा मोखां मोननायनि जाथावना अनजिमाया मोनबेसे जागोन बा खनियायाव मोनबेसे दं मोखां गोनाङा मोनथाम फानायाव मोनथाम बावबो मोनथाम गासै मोनथाम मोनबेसे मोनखो मोनब्रैखौबो दाजाबजोबबा 12 मोनबाय ना बा मोखां गोनाङा गासै 12था दङ गांबेसे थासनि गेजेराव 52था थासनि गेजेराव दा 12 जों 52खौ दानबा बेसेबां मोनो दे बेबो गोजौआव थानाय अनजिमाया गाहायनिख्रुइ दुइसिन बेनिखायनो बिनि एन्साराबो 0 something जागोन 1 निख्रुइ दुइसिन दे दाना फिननाया मा सोंदों गलाम मोननायनि जाथावना गलाम माने राजखुंगुर ना दा दरबेसे रायजो दं दरब्रै रायजो सोरनि रायजो खनिया फाना सिरिया बुथिया ना दरब्रै रायजोफ्रावबो राजखुंगुर थायो राजा रानि थायो राजखुंगुर थायो ना दा दरब्रै रायजोआव साबेसे राजखुंगुर थायो सासे साबेसे थाखो साब्रै गासै बेसेबां दङ थासनि बिलाइया 52 दा बेखौ दानबा बेबो 1/13 बेयाव दोनबाबो जायो फिननाया दे बेखौ रानबाबो 1 निफ्राय 2सिम मोनगोन दे दा एफआव मा सोंदों जोबनोसै अनजिमा मोननायनि जाथावना दा मोनसे रायजोआव अनजिमाया मा थायो मानिफ्राय स्टार्ट जायो 2 निफ्राय स्टार्ट जायो ना दा मोनबेसे अनजिमा मोनबेसे रायजो दं मोनब्रै रायजो दं मोनब्रै रायजोआव 9था अनजिमा थायोना दा दरब्रै रायजोआव जुदि 9था जायोबा खनिया थायो फाना थायो सिरिया थायो बुथिया थायो मोनफ्रोमबो रायजोआव मोनबेसे अनजिमा दं 9था ना 9 मोनबेसे दं मोनब्रैखौ दाजाबजोबबा मा जायो नङाबा सानजाब जायो 4 सानजाब 9 36 बा गासै 36था अनजिमा दं दे मोनब्रै थासाव बा 36/52 हाउ माच 9/13 आरो गोजौना दुइसिन गाहायनिफ्राय ओंखायनो फिननाया 0 something जुदि गोजौना देरसिन जायोबा 1 something ना जायो जाथावना जानो हाया गोथां गाबनि रानि मोननायनि जाथावना गोथां गाब मा सोंदों गोथां गाबनि रानि मोननायनि जाथावना थासा गोथां थायो नामा मा खालारनि थायो गोजा नङाबा गोसोम दा गोथां गाबनिथ' थायाना गोथां गाबनि रानि मोननायनि जाथावना अनजिमाया मा जागोन 0 जागोन गासै थासा 52 दा गोजौआव 0 थायोबाथाय फिननाया मा जायो 0 थायो जुदि ओरैबा मा जागौमोन 52/0 गाहायाव 0 थायोबा फिननाया मा जायो इनफिनिटी जोबनो गैया दे जोबनो गैयै दा बेखौ नायनो नैबाव माखासे फैयो बेहाय गाहायनि गुदि अनजिमा प्राइम नाम्बार आरो बेखौ नायनो दे दा प्राइम नाम्बार गुदि अनजिमा माने मा दुइसिन गाहाय गुदि अनजिमाया बेसेबां बयनिख्रुइ दुइसिन प्राइम नाम्बार गुदि अनजिमाया मा 2 बयनिख्रुइ दुइसिन गाहाय गुदि अनजिमाया 2 गाहाय गुदि अनजिमाया ओरैबायदि अनजिमा जायनि सानजाबगारिया गावनो जेन'बा ओरै ना 2 सानजाबसे 2खौ गावजोंनो सानजाबबाबो 2आनो 3खौ गावजों सानजाबबा 3आनो 5खौबो सेजों सानजाबबा 5आनो ना बेबादिखौ होनो प्राइम नाम्बार होनो दा सेया प्राइम नाम्बार नंगौना नङा गाहाय गुदि अनजिमा नंगौना नङा सेया
नायदो नैया जेन'बा गावमोन दा बेखौ सेजों सानजाबबा नैयानो मोनो दा नै सेयाथ' नै सेयानोखाना सेजों से सानजाबबा गावनो गाव बिदिथ' जायाना मालाय सासे मानसि जेन'बा नैखौ जेरै जोङो सेजों सानजाबबा नैयानो मोनदों बेबादिखौसो होनो गाहाय गुदि अनजिमा दा ब्रैया गाहाय गुदि अनजिमा नंगौना नङा ब्रै सानजाब से ब्रै नै सानजाब नै ब्रै दा मालायजोंबो मोनदेरो नै ओंखायनो बे गाहाय गुदि अनजिमा नङा गुआलाय गु सानजाब से गु थाम सानजाब थाम गु बेबो मालायजों मोनदेरो नै जुदि खनसेल' नै सेजों सानजाबनानैल' गावखौ मोनफिननाय जानांगौ दे खिन्थु सेजों से नङा स्नियालाय स्नि सानजाब से स्नि स्निखौ माजोंबा सानजाबना मोनबावो नामा मोनाना गोनो गोथो जानाङा दि सेया गाहाय गुदि अनजिमा नङा दे सेया मा नङानो गाहाय गुदि अनजिमा नङा बे जरा अनजिमा मानि मा जाय अनजिमाया जरा नङा एबा नैजों रानजायानो जिखुनु जाय अनजिमा जाय अनजिमाखौ माने अनजिमाया माने नैजों रानजाया दे नैजों रानजायो अनजिमायानो मा बे जरा जेन'बा ब्रैया जरा ना बे जरा नैजों रानजागोन ना रानजाया रानजायो स्निया जरा ना बे जरा 7/2 स्निया नैजों रानजायो नामा रानजाया बेखायनो बियो बे जरा दा बे जरा होननानै बुङोबा 1 3 5 7 9 मोनसे मोनसे बारनानै दे 9 निफ्राय 10 11 12 नङा 13 13 14 नङा 15 15 16 नङा 17 मोनसे मोनसे बारनानै दे दा जरा मानि मा जाय नैजों रानजायो दा नैबाय बे नै मोनसे मोनसे बारलांबायना दा सेनिफ्राय मा दंमोन जोंना नै दंमोन नैया जरा ना बे जरा जरा दा 2 4 6 8 ना मोनसे मोनसे बारना नैनिफ्राय 3मोन 3आ बे जरा 4 5आ बे जरा 6निफ्राय 7मोन 7आ बे जरा दे जरा मानि जाय नैजों रानजायो बे जरा मानि जाय नैजों रानजाया आरो गाहाय गुदि अनजिमा प्राइम नाम्बार माने जायखौ जेन'बा नैखौ सेजों सानजाबनानै नैखौनो मोनो 3खौ सेजों सानजाबनानै 3खौनो मोनो 5खौ सेजों सानजाबनानै 5खौनो मोनो आरो दस्राजों मोननायनि बेबस्था गैयाना नैखौ माजोंबा मोनबावो नामा नै सानजाबथाम नै नामा नङाना बेखौ खनसेल'सो मोनदों सेजों सानजाबनानैल'सो नैखौ मोनदों आरो दस्रा राहा गैया दे जेन'बा नै बाहाय ब्रैया गाहाय गुदि अनजिमा नंगौना नङा होनोबा नैबेबायदिया नङा दे 4 सानजाब से 4बो मोनो खिन्थु 2 सानजाब 2 4बो मोनो बेबादिबाथाय गाहाय गुदि अनजिमा नंला नैबाव नायदो एक्सारसाइज खालामनो मेट्रिकआव फैनाय बेबो थरसे लुदु बेगरखौ गारनाय जाबाय ना थरसे लुदु बेगर माने ओरै ना दहाय आं लिरनाया गासै मोनबेसे मोखां थायो 6था मोखां थायो ना गुदि गाहाय अनजिमा मोननायनि जाथावना बिदों 2 आरो 6नि गेजेरनि मोनसे अनजिमा मोननायनि जाथावनाबो बिदों दे थरसे लुदु बेगरखौ गारोबा गासै जाथाय सोमजियो ना गासै जाथायानो मा थायोनो 1 निफ्राय 6 सिम जाथाय थायो गासै 6था जाथाय थायोना 6 थरसेखौल'सो गारदोंना गासै जाथाया मा जागोनबा थरसे माने एनआ 1 6 ना गासै जाथाया मोनद'ल' जागोन दा सिगाङावनो बिदों गाहाय गुदि अनजिमा जायखौ माने सेजों सानजाबनानैल' मोनो गुबुनजों मोना जेन'बा नै सेयाथ' गाहाय गुदि अनजिमा नंगौना नङामोनलाय नङाना नैयालाय 2 सानजाब से 2 नैखौ माजोंबा मोनबावो नामा मोनला ना 3आलाय 3 सानजाब से 3 4आलाय 4आ नंगौना नङा 4 सानजाब से 4 खिन्थु 2 सानजाब 2 4बो मोनो बेनिखायनो बियो मा नङानो गाहाय गुदि अनजिमा नङा दे 5आलाय 5 सानजाब से 5ल'सो मोनो 6 माने 6 सानजाब से 6 2 सानजाब 3 6 बेबो गाहाय गुदि अनजिमा नङा बा मोनबेसे मोनखो मोननै 2 मोनसे 3 4 5 बा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ना मा सरि 2 3 5 मोनबेसे मोनथामल'सो 2 3 5 मोनबेसे मोनथाम 6खौ 3जों बिदि दानलायना मा मोनखो 1/2 ना 0.5 दाना मा बिदों 2 आरो 6नि गेजेरनि अनजिमा नैबे 2 ओमफ्राय नैबे 6नि गेजेरनि अनजिमाया 2 आरो 6नि गेजेरनि अनजिमा बेखौल' बिदों दे 2खौबो बियाखै 6खौबो बियाखै दा बिनि गेजेराव थानाय अनजिमाया मा 3 4 5 मोनबेसे 3 4 5 मोनबेसे मोनथाम ना बेबो दानबा मा मोनखो 0.5
जों मा सोलोङामोन नैबाव जाबायना बुजिदोंना गोरलैसो नैबाव दङ ने आं माखासे माबा होदों दे बेखौ नाय बिसोरखौ नाय नैबाव माखासे कुइसन दं नायने मोनसे जलंगायाव मोन 8 मोनसे जलंगायाव मोन 8 एखेथार रोखोमसे बल दंनो गासै मोनसे जलंगायाव मोनबेसे बल दंनो 8था बल दं मोनसे जलंगा दं बेहाय गासै 8था बल दं दा जाय मोनसेया गुफुरनो मोनसे बला मा होनो गुफुर मोनबाया मा होनो गोथां आरो मोननैया गोजा मा जादोंनो गुफुर गाबा नै मोनसे गोथां गाबा मोनबा गोजा गाबा मोननै मोनसे जलंगानि सिङाव 8था बल दं 5 2 1 दाजाबजोबबा 5 2 1 8 ना दा गासै बल माने गासै जाथाय गासै बल माने बलानो मा जादों जाथाय मा दङनो गुफुर गोथां गोजा गुफुरा मोनसे गोथाङा मोनबा गोजाया मोननै दाजाबजोबनानै मा जादों 8 जादों दा सोंनाया मा सोंदों बला गुफुर जायोनो बला गुफुर जानायनि जाथावना माने बला गुफुर जानायनि जाथावना बलनि गुफुरनि अनजिमा गोजौआव गासै बल गुफुर मोननायनि अनजिमाया मोनसेल'सो गासै जाथाया 8था गासै जाथाया जेब्लाबो गाहायाव थायो आरो गुफुर मोननायनि अनजिमाया गोजौआव थायो दे बला गोथां जानायनि जाथावना लिरनाया बिदि दे नैबे पि माने प्रबेबिलिटि ना गोथां जानायनि जाथावना गोजौआव गोथाङा मोनबेसे दं मोनबा गासै बला 8था आरो बला गोजा जानायनि जाथावना बल गोजाया मोनबेसे दं मोननै मोननैनि 8था बल दङ 8थानि गेजेराव मोननैया माने गोजा 5थाया माने गोजा गोथां गुफुरा मोनसे ना बिदि आरो नैबावनाय गं 144टा बल पेन गोनां नै गासै मोनबेसे बल पेन दंनो फाउटेन ना पेन होननानै बुङो बे गासै 144टा दंमोन दा 144नि मादायाव 20आ माने गाज्रि 20आ गाज्रि आरो माखासेफोरा मोजां दा 144टा दंमोन दा 20आ गाज्रि माने दानख'दो गाज्रिखौलाय जों बाहाया ना दानख'बा मा मोनो मा जायो बे 4 निफ्राय 0 थांबा 4 4 निफ्राय 2 थांबा 2 124थाया मा जागोनबा मोजां दाजाब गाज्रि गासै 144टा दंना गाज्रिया जुदि 20 जायोबा मोजाङा बेसेबां जागोन 144 माइनास 20 मोजाङा 124 ना नैबाव बिदिनो खालामदों आं ने होमबा बेखौ बायगोननो माला बायगोन नोङो जेब्ला फाउटेना मोजां जायोना फाउटेना मोजां जाबासो बेखौ बायनाय नङा जेब्ला फाउटेना गाज्रि नोङो बायनाय नङा ना जेब्ला मोजां अब्लासो बायगोन दा बेवहाय गासै बल पेना 144 गाज्रि बल पेन गाज्रि जानाया 20टा दं दा मोजां बल पेना बेसेबां नांगौ नैबेबायदि मोजां गाज्रि जाजाबा 144 दा मोजांखौ लाखिदो मोजांखौ लाखिबाय नै होमबा मा जागोन 144 माइनास 20 गासै मोजां बल पेना 124टा दा बेखौ बियो बायगोननो सोर बायगोन निलाया बायनाया मा जागोन मोजां बल पेनखौसो बायगोन ना मोजां नङाबा बियो बायनाय नङा निलाया बेखौ बायगोननि जाथावना निलाया माखौ बायगोन मोजांखौसो बायगोन ना मोजां बल पेन दा जाथावनाखौ लिरोबा गाहायाव मा थायो गासै बल पेन थायो दा मोजांनि अनजिमाया मोनबेसे मोजांनि अनजिमाया 124टा गासै पेना 144टा बेखौ दानलायबा मा जायो बेसेबां मोनगोन दे निलाया बेखौ बायनाय नङा निलाया माखौ बाया जेब्ला फाउटेना गाज्रि जायो बेखौ बायनाय नङाना दा गाज्रि बल पेना मोनबेसे दं 20टा गासै पेना मोनबेसे दं 144टा बेखौबो दानलायबा मा जायो 5/36 आरो जाथावनाया जेब्लाबो 1निख्रुइ दुइसिन जायो माब्रै मिथियो गोजौआव थानाय अनजिमा 5आ गाहायनिख्रुइ दुइसिन ना जुदि गोजौनि नाम्बारा दुइसिन जायोबा गाहायनिफ्राय होमबा जाथावनाया मा जायो 1निफ्राय दुइसिन जायो बेयावबो बिदिनो ना गोजौना गाहायनिख्रुइ दुइसिन बेनिखायनो बेनि फिननायाबो 1निख्रुइ दुइसिन बे आरो बेयो जाथावना नैबावनै सासे गथ'आ मोनसे डाइस दङ जायनि मोनद' मोखाङा गाहायाव होनाय हांखोफोरखौ दिन्थिनो सासे गथ'आ माखासे नै सासे उन्दै मानसि दे बे गेलेगासिनो दं दे गेलेदों बेनाव
मा दंनो नैबेबादि डाइसफोर दङ ए दं बि दं सि दं डि दं इ दं आरो ए दं बाहाय जों मा नुयो डाइसफोरा बेना बिदिनो दे गेलेनाया इया मोनबेसे दं मोननै दं मोनसे मोननै बिया मोनसे सिया मोनसे डिया मोनसे इया मोनसे ना गासै मोनबेसे दं बेनाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा दंना डाइसआ आरो डाइसखौ खेबसे गारहरनाय जादोंनो खनबेसे गारदोंनो गथ'आ खनसे होमबा ए आरो डि मोननायनि जाथावनाखौ दिहुननो थिनदों गासै बेनाव जाथावनाया मोनबेसे मोखां नुजानायफोरा ए बि सि डि इ ए दाजाबजोबदों मोनबेसे दं सयथा दंना बा ए मोननायनि जाथावनाया मोनबेसेनो ए मोननायनि जाथावनाया गासै मोनबेसे दं गासै मोखाङा सयथा गासै मोखाङा सयथा आरो ए मोननाया बेनि मादाव मोनबेसे दंना ए मोननै दंना एआ नायदो बा 2/6 खौ दानोबा 1/3 आरो गोजौना गाहायनिख्रुइ दुइसिन बेनिखायनो बेनि फिननाया 1निख्रुइ दुइसिन आरो डि मोननायनि जाथावनाया मोनबेसे बेनिफ्राय डिआथ' मोनसेल' दंना बेहाय मोखाङा बा गोजौआव मा थागोन जाथावना बे गोजौना अनजिमा 1आ डिआ मोनसेल' आरो गासै मोखाङा मोनद' ओंखायनो 1/6 नैबाव नायदो मोनसे डाइसखौ खेबसे गारहरनाय जादोंना मोनसे डाइसखौ खेबबेसे गारहरदों खनसे डाइस माने सयथा मोखां थायोना लुदुर बेगरखौ मा होनो डाइस होनो दे सयथा बेबायदि थायोना बेबायदिनो सयथा डाइस खनसेल' गारहरदोंनो होमबा एननि माना बेसेबां 1 6 power to the 1 ना बाहाय एन थायोमोन 1 सयथाल' जाथाय दं दा रोदा मोननायनि अनजिमा बेजरा मोननायनि अनजिमा दा रोदा मानि मा बेजरा मानि मा आं खोन्थानि डाइसनि जाथाया 1 2 3 4 5 6 गासै मोनबेसे दं सयथा दा रोदा मोननायनि अनजिमा दा रोदा मानि मा रोदा मानि मा रोदा मानि ओरैबायदि अनजिमा जायनि सानजाबगिरिया गावनो मोनथिबायना जायखौ मालायजों सानजाबबा गावखौनो मोनफिनो जेनेबा 2खौ 1जों सानजाबबा 2 3खौ 1जों सानजाबबा 3 5खौ 1जों सानजाबबा 5 बेखौ मा 5खौ माजोंबा मोनबावो नामा 2 सानजाब 4 5 जायो नामा जायाना 3 सानजाब 2 5 जायो नामा जायाना बा बेबादिखौ रोदा होनो जे बियो गाहाय गुदि अनजिमा बायदियानो दे गाहाय गुदि अनजिमायानो रोदा अनजिमा दे जाबायना गाहाय गुदि अनजिमा होनोबा मा मोनलाय जोंना 1आ नंगौना नङामोनलाय नङा 2आ नंगौना नङा 2 3आबो नंगौना 4आ नंगौना नङा नङा 5आ नंगौना नङा नंगौ 6आ नंगौना नङा नङा 7आ नंगौना नङा नंगौ 8आ नंगौना नङा नङा 9आ नंगौना नङा नङा 10आ नंगौना नङा नङा 11आ नंगौना नङा नंगौ बिदि नागिरलांदो दा जोंना मा रोदा दङ नै बिनि गेजेराव 1 2 3 4 5 6 नि गेजेराव 2 दङ 3 दङ 5 दङ गासै मोनथाम दे बेजरा मोननाय बेजरा माने जाय 2जों रानजाया दे दा मोनबेसे दं 2खौ रानजायैया मा दं 1खौ 2जों राननो हायो नामा हाया 2खौ 2जों राननो 4खौ 2जों राननो हायो ना 6खौबो 2जों राननो हायो दा मा मोनबेसे जागोन 1 3 5 बे 1 3 5आ 1खौ 2जों राननो हायो नामा जायना आद्रा थायो बे नङा दे 2खौ जुदि राननानै आद्रा थायोबा 5खौ रानलाय नोङो 2 सानजाब 2 4 1 आद्रा थायोना जे आद्रा थायोबाथाय बियो बेजरा जाबायना जुदि जाय नाम्बारा 2जों राननानै आद्रा थाया बियो जाहैबाय जरा आरो जायखौ 2जों रानसेयावबो मा आद्रा थायो बियो बेजरा जाबायना गासै बेजरा मोननायनि अनजिमाया मोनथाम गाहायाव 6था दं दिनै थाथ'थोंसै जाथावनाखौ मोजाङै सोलोंदो गोरलैसो जाय बे भिडिअखौ जावले जावले नायबाय थाबानो बुजियो आरो बुजिबानो फरिखायाव लिरनो हायो दे फरिखायाव बियो मेट्रिक फरिखायाव बियो बेसेबां थायो बेसेबां मार्कनि फैयो बे मिथिगौ ना गासै एटलिस्ट माने 6 मार्कनि फैनो हागौ दे 6निफ्राय 8 नाम्बार बेसिम दे बिराद स्कर खालामनो गोरलै टास्कखौ मोजाङै सोलोंदो दे ओमफ्राय डाइस ओमफ्राय टास्क इस्कापन माबा माबिया ओमफ्राय नैबे जाथावना जागोन जाया
मारै मारै आं होनदों मोजाङै भिडिअखौ नायफिनबाव दे जावले जावले नाय खननैल' नायबानो बुजिनो हागोन नोंसोरो दिनै बावनो थाथ'थोंसै दे गोरलैसो